बिसोरनि न'खराव जोनोम लानानै गोबां बिसोरखौ दुखु खस्थ' होदों। आरो गोसोआ मालाबा सानो, आइ बाबाखौ नुबाय खस्थ' मावनाय नुबाय थायोब्ला मालाबा समाव हारसिंनो मुलिफोर जानानै बा फासि नांनानै थैलांनो गोसो जायो। नाथाय आइ बाबाया आं नङाब्ला दाबायदियाव फाग्ला फाग्लि जागोन, बेखायनो आङो। बियो जाबाय सासे देहानि लोरबांथि गोनां फरायसुलि एबा गंसे निखावरि न'खरनि सासे फिसाजोनि जिउ दावहानि जारिमिन। मुङा सोमस्रि बर'। सोमस्रि बर'आ सनितपुर जिल्लानि हुग्राजुलि ओनसोलनि 7 नं सनाजुलि गामिनि बिपुल बर' आरो दिपालि बर'नि फिसाजो। आथिं थोंसे गैयै आरो आखाइ फारसे गैजायै निखावरि न'खराव जोनोम मोननाय सोमस्रि बर'आ गावनि गोसोनि बोलो आरो नाजाथाबनायनि गेजेरजों डिग्रि उथ्रिसारनो हाबाय। सोमस्रिखौ गोसो बायहोआलासिनो फरायनायाव हानायखिनिखौ मदद होबोदों निखावरि बिमा बिफा बिपुल बर' आरो दिपालि बर'आ। नाथाय गोजौ सोलोंथाइ लाबावनो गोसोब्लाबो गावनि देहायारि जेंना आरो न'खरनि राङारि जेंनानि थाखाय गोजौ सोलोंथाइ लाबावनायनि सिमाङा थाबथानांगौ जादों। फरायनायाव गोसो गुदुं सोमस्रिनिया दा राहा गैयै जानाय देहायारि जेंना गोनां सोमस्रि बर'आ फैबाय थानाय समाव जिउखौ मोजाङै दैदेनलांनो हानाय बायदियै सोरखारा बिनि थाखाय माबा मोनसे राहा खालामनानै होनायखौ हास्थायदों। खुलुमबाय, आंनि मुङा सोमस्रि बर'। आङो हग्राजुलि हालामनि सिङाव थानाय 7 नं सनाजुलि गामिनि। आंनि आफानि मुङा बिपुल बर', आइनि मुङा दिपालि बर'। आङो माजबाद हालामाव थाफैनाया दिनैसिम 2019निफ्राय 2024सिम थानाय जाबाय, गासै 6 इयार जाबाय। बेयावनो 6 इयार थानानै फार्स्ट इयारनिफ्राय लानानै आं दिनै दाख्लै थांनाय जुन मासाव बिएखौ कमप्लिट खालामबाय। माने आइ आफा अननाय बायदि गिबि खेब मेगन बेखेवदों होनबा माजबादावनो आन्सलिकनि आफा हरसिं बाबा आरो आदा दिनेसानो आंखौ फार्स्ट मेगन बेखेवग्रोदों होननानै आङो माने गोसोआव साननानै लायो। आरो आं फरायबाय थानाय समाव गोबां खस्थ' मोनबोदों। माने मानो होनना बुङोब्ला आङो जेब्ला फरायनो न'निफ्राय थाफैयो अब्ला उन्दैनिफ्रायनो माने हाजिरा खामला मावनानै जाखाग्रा नालाय आइ बाबायाबो, ओमफ्राय मावखानांगौ नालाय। ओमफ्राय आङो जेब्ला इयाव फरायनो थाफैयो अब्ला आंनो आइ बाबाया बांसिन माने खस्थ'सिन मावसिननांदों। मानो होनोब्ला रुम भारानिफ्राय लानानै बिथिं लेखा बायनाय, एडमिसन खालामनाय आरो बिदिनो 6 मा हायार सेकेन्ड इयार फार्स्ट इयारावथ' बोसोरावसो एडमिसन जायो देलाय, जेबो नङा। जेब्ला आं बिए फरायो अब्ला आइ बाबाया बांसिन खस्थ' मोन्दों होननानै सानो आरो आङो। मानो होनना बुङोब्ला मासावनो माने 6 मास 6 मासावनो फर्म फिलाप जायो, एडमिसन जायो, होमब्ला आरो 6 मासावनो लेखा बायनांगौ आरो बेखौनो फरायनानै आरो उनाव नेक्स्ट 6 मासाव एडमिसन खालामनो बरनफिननांगौ। माने बिराद खस्थ' मोन्दों। माने मालाबा समावहाय न'आवहाय बिदिनो माइरङा दंब्लाबो जानाय खरसाया माने खस्थ' जाहैदों। आं दायो आइ बाबानि सिमांखौ जाफुंहोनो आरो आंनि साननायखौ जाफुंहोनो थाखाय आं बिटिआर सरकारनिफ्राय बेखौनो खावलायनो सानो जे जाहाथे आङो इयुन जिउआव माने आंनि सोलिलांनो हानाय। आंथ' आइ बाबाखौ मोनबाय थाया, आइ बाबा थांना थासान्दिसिमसो आङो आइ बाबाजों माने थाफानानैसो आं सोलिलांनो हागोन। जुदि आइ बाबाया मालाबा समाव हथारनो आंखौ गारनानै थाङो अब्लानिया आङो माने सोलिलांनो खस्थ' जागोन। बेखायनो आं बिटिआर सरकारनिफ्राय बेखौनो खावलायो जे जाहाथे 4th grade 3rd ग्रेडनिबाबो जिखुनु जाया मोनसे फिसा साख्रिखौ होगोनखौ आसा खालामो। आरो आं ग्रेजुवेसनथ' खालामबाय, गोसोथ' दंमोन आं एम ए खालामनो, माने फरायनोनो आसा दंबावखायो, आं फरायबावगोनखौनो सानबाय थायो गोसोआव। माने गुबुनफोरखौ थांनाय नुबा, एम ए फरायनो थाहैनाय नुब्ला, हस्टेलफ्राव थाहैनाय नुब्ला आंबो फरायगौमोन आइ बाबाया हानायमोनब्ला, नाथाय हाया होननानै आं गावनो माने फरायनो लानाय थांखिखौ फासयफिननानै थायो। आरो आं बेखौनो बुंनो सानो जे जेब्ला आङो फरायबाय थायो आरो फरायनायखौ जेसेनो दावखोलाङो एसेनो न'खरनिफ्राय प्रब्लेम फैबाय थायो, फरायहोबाय थानांला, थाखा गारबाय थानांला, मा मोनगोन जिउआव बिदि होननानै बुङो। आरो आंखौबो लामा सामाफ्राव लोगो मोनबा सोरबा बायदिया। माने सोरबा बायदिया खुलुमलाङो, सोरबा बायदिया मुजुलाङो, बेफोरबायदिनो सोरबा बायदिया लासिं सिं खालामलाङो। होमबाबो आङो आंनि गोसोआव मोनसे साननाय दंखायोमोन, जेब्लासिम आइ बाबानि साननाया जाया अब्लासिम माने आंबो फरायनायखौ दोना। आंनि लाजिनाय आरो आंनि गुबुनफोरनि बुंनाय सोंखारिनायफोरखौ जेबो खोनासङा लाफासिनो आङो दिनै बेखिनि बिएखौ कमप्लिट खालामनो हादों। आरो आङो बेखौनो लुबैयो जे आङो आंनि सिमांल' नङा, आइआ बाबानिबो सिमां आरो आंबो आंनि सिमां, उन्दैनिफ्रायनो सिमां, माने आइ बाबाखौ आं जेब्ला फरायनानै गिदिर जागोन, फरायनाया जोबगोन, जाहाथे आं फिसा फिसौ साख्रि मावनानैब्लाबो आइ बाबाया फरायहोनाय, माने बिखानि थैखौ दै खालामनानै हाजिरा खामला मावनानै फरायहोदों नालाय, बिसोरखौ माने आङो सानसेब्लाबो सुखुआव दोननो बा गोजोनाव दोननो, सान्दुं अखानिफ्राय रैखा मोननो थाखाय माने बेखौनो खावलायो जे बिटिआर सरकारनियाव जाहाथे आंनो फिसा फिसौ माने इयुन जिउनि थाखाय सोलिलांनो थाखाय माने साख्रि मोनगोनखौ आसा खालामो आरो होगोन होननानै। मामा बाबाया दा हाजिरा मावो। न'खरावथ' ओरैनो हाया 2 बिगाल'खासो जोंहा हा रायजोनि लानाय। बेखिनियावनो माने मालाबा समाव गुबुन माइ हानाय समाव माइ हायो, माइ हानाय बोथोरा जोब्बा बिदिनो सिबिं, बानलु, थास'फोर गायोब्ला गुबुन न'खराव हाजिरा मावहैयो। आरो हाजिरा मोना मोना मोनब्ला जोंहानि बाबाया हाजोआव बन लायो। माने हाजोआव बन लायनायाथ' गोबां खस्थ', मिथिखायो। माने होनब्लाबो उपाय गैया, सोलिलांनांगौ गोनां जायो। मालाबा समाव बिदिनो मैदेर, लामाफ्राव मैदेर लोगो मोनो, मालाबा समाव बन गोलैसिन जायो। होनब्लाबो आंनि बाबाया माने बनखौ लानानै न'आव लाबोनानै फानहैयो। माने आंनि थाखायनो गासैखौबो आइ बाबाया मावो, मावनो गोनां जायो, उपाय गैया। आं बिसोरनि न'खराव जोनोम लानानै गोबां बिसोरखौ दुखु खस्थ' होदों। आरो गोसोआ मालाबा सानो, आइ बाबाखौ नुबाय खस्थ' मावनाय नुबाय थायोब्ला मालाबा समाव हारसिंनो मुलिफोर जानानै बा फासि नांनानै थैलांनो गोसो जायो। नाथाय आइ बाबाया आं नङाब्ला दाबायदियाव फाग्ला फाग्लि जागोन, बेखायनो आङो। मोजां खोथा, मोजां कुइसन। सोमस्रि बर'नि बेलायाव आं थोंजोङै जोंहा दा सोलिबाय थानाय बिटिसि सरकारनि, बिटिआर सरकारखौनो आं खावलायनो नागिरदों। दा बिथाङा जेरैबायदि सासे दुखुथिया गथ', उन्दै समनिफ्राय न'खरनिफ्राय आरो लोगोसे ओनसोलनि माखासे सोलोंथाइखौ लानानै दा नैबे जोंनि माजबाद हालामाव फैनानै बिथाङा जिखिनि माने सोलोंथाइखौ लागासिनो दङ, जाहाथे बिटिसि सरकारा बिनि माखासे जा साननाय हनाय बेखौ एसे सुलाद लानानै बिथाङा मा जानो लुबैयो भबिसत, बिथाङा फरायबावनो लुबैयो ना बले माबा मोनसे फिसा फिला जब लुबैयो, बिनि फारसे जाहाथे मोजाङैनो एसे सुलाद लानानै जिथुनाखि बिटिसिनि जिथुनाखि जा मावथि बिथांमोना जाहाथे एसे खबर लाफैनानै बिथांखौ जाहाथे इयुनफोराव माबा मोनसे एसे दावगाफुनाय बा दावगालांनो हानायनि मोनसे जाहाथे खाबुखौ होनो नांगौ होननानै बिटिसि सरकारनिसिम मोनसे बेखौनो गोथार खावलायनाय दं। खुलुमबाय। बिनि गाबनायनि सायावथ' जोंबो जोबोद दुखु मोनफायो, खारन बिनि थांनाय फैनाय जों नुबाय थायो। बिथाङा माने हायार सेकेण्डारि फार्स्ट इयारनिफ्रायनो जोंनि माजबाराव थाफैदों। जोङोनि बे माजबाद आन्सलिक बाथौ महासभानि थानसालि खाथियावनो थायो बिथाङा। बेयाव जोङो खामानि मावनाय हिसाबै नुबाय थायो बेखौ। जों कलेजाव थांनायाव माबायदि खस्थ'यै थाङो। दा बिथाङा जोबोद दुखुथिया गथ', माने आखाइ फारसे गैया, आथिं फारसे गैया। दा बिथाङा माने इमान खस्थ'जोंब्लाबो माने खस्थ' खालामनानैबाबो कलेजाव थाङो। गुबुन गथ'फोरा माने आथिं आखाइ थासेयावबो बिदि थाङा, बिदि फराया। खिन्थु बे आथिं फारसे आखाइ फारसे गैयि मानसियानोदि इमान खस्थ' खालामनानैबाबो फरायबाय, हायार सेकेण्डारि पास खालामबाय, डिग्रि पास खालामबाय। दा बिनि थाखाय माने बिथांनि लाइफ स्टाइल, लाइफ सेटिंनि थाखाय, बिथांनि माने जिउ न'खर दानायनि थाखाय जाहाथे माने बिटिआर सरकारा बिथांनो मोनसेसो फिसासो जब होयोब्ला माने जों जोबोद गोजोननाय मोनगौमोन। माने बिथाङाबो सासे बर' दुखुथिया सासे हिनजावसा गथ' हिसाबै माने बिथांनि थाखाय माने फर्थ ग्रेड, थार्द ग्रेडबाबो बिटिआर सरकारा माने होयोब्ला आरो सुलु लाफैयोब्ला जों माने माजबाद आन्सलिक बाथौ आफादनिफ्राय जानानै माने गोजोननाय थागौमोन बिटिआर सरकारनिसिम। दा बिथाङा फरायनो सानदोंमोन एमए। एमए फरायोब्लाथ' क'क्राझार थांनांगोन, हयथ' गुवाहाटि थांनांगोन। बिथाङा बेबायदि कन्डिसनाव बोरै थांनो? दा बिथाङानि न'खरा माने हाजिरा मावनानै सोलिग्रा। बिथांखौ जेनथेन जोंनि माजबाताव दोनहरनानै न' भारा दोननानै खुनु मथे माने बिमा बिफा हाजिरा मावनानै बन दाननानै माने बिथांखौ फरायहोबाय। दा बन दाननानै हाजिरा मावनानै इउनिभारसिटि फरायहोनायाथ' इसेबां इजि खोथा नङा। दा बेनिखाय बिथाङा माने गोसो जादोंब्लाबो फरायनो हायाखै एमएखौ। दा बिनि थाखायबो माने बिटिआर सरकारनि जाहाथे माने मावथि बिथांमोना जाहाथे बिथांखौ सुलु लानानै मा गोसो जायो ना मास्टार डिग्रिखौ लाथारनो गोसो जायोबा बिथांखौ फरायहोनो हायो ना बिथांनो माबा मोनसे होनानै बिथांखौ माने बेसेयावनो दोनथ'यो, बेखौ माने बिटिआर सरकारा बेबस्था खालामनांगौ।